Good morning guys. Hello everyone. Once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' मानगोनां गाइस रायजो राजा आइ आफा नोंथांमोन my dear youths and my dear GB blog families नोंथांमोन दिनै बिराद मोजां इम्पर्टेन्ट आपडेट्स नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो सानदां। इउजि ब्रह्म बिथां आरो प्रमद बर' बिथांमोननि माखासे रायजोफोरखौ बिराद गिदिर रोखोमै थगायनाय आरो थगायनानै बिथांमोना जे बिपिएफ दोलोनि रायजो राजाफोरखौ गभर्नमेन्ट सालायसेयावबो नेग्लेक्ट खालामनाय नाथाय हाग्रामा महिलारि सारा बिथांमोनखौ बयखौबो समानै अननायनि माखासे बिदिन्थि आङो लाबोनो थांगासिनो दं। তেনেকুৱা ধৰণত উদাহৰণ দিবলৈ মই গৈ আছো আপোনালোকে দয়া কৰি শুনি থাকিলে হয়। आं नै गोजांनाय नालाय अर सायदोंसो बिराद गुसुना दिनै बिराद मोजां इम्पर्टेन्ट आपडेट्स सर्बप्रथमते गिबियावनो आङो नैबे खोथाखौ बुंग्रोनो सानदों। उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा मोनसे सुबुं गौमा मिटिंआव इउपिपिएल दोलोनि अर्थात बिटिआर गभर्नमेन्टनि मोनसे रायजो राजानि मोनसे मेलावहाय ओरैबायदि मोनसे बिसात्थ खोथा बुंदोंमोन। मानगोनां रायजोफोर अरुणोदय स्किमखौ इउपिपिएल दोलोनि सुबुंफोराल' मोननो हागोन। खुनु गुबुन दोलोनि सुबुंफ्रा मोननो हानाय नङा। मानोना दा जोंनि सरखार बिटिआर सरखार जोंसो होयो जों गुबुन पार्टिनो होआ होनदोंमोन। इउजि ब्रह्म बिथांनि सासे बर'नि टप लिडार केबिनेट मिनिस्टार बिथांनि खुगानिफ्राय बे बिसात्थ रावा बोरै गवा आंबो आसरित मोनदों। गभर्नमेन्टआव थानाया सासे टप नेतानि खुगानिफ्राय बेबादि राव ओंखारो। बयखौबो अननो नागारै सोरखौबा बासिनाय सोरखौबा गालांनाय सोरखौबा नेग्लेक्ट खालामनाया बिथांमोननियावनो दं। नाथाय दा नायदो फारागा मा मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बिथाङा बुंदों अरुणोदय अरा बार बारबायलै अर बिराद नांफैबाय उखुन्दै फैदों। बिथां हाग्रामा महिलारि सारा बुंदों अरुणोदय होनायनि खेथ्रआव नैबे कंग्रेस नैबे बिजेपि नैबे बिपिएफ नैबे इउपिपिएल नैबे सिपिएम नैबे जेडिइउ नैबे एपिबि बिदि बासिनो नाङा होनदों। जा दं रायजो राजा नालाय रायजो राजा जायफोर क्राइटेरिया मिलायो मोनथों मोननांगौ अरुणोदयनि खेथ्रआव। होमब्ला प्रमद बर' बिथांजों उरखाव गोरा बिथांजों बिथांमोना मा बुंदों हाग्रामा महिलारि सारा ओरै फारसेथिं मा बुंदों बेसेबां फाराग बिसिनि राव आरो हाग्रामा महिलारि सारनि राव माबादि फाराग दं। आरो न'नि खेथ्रआवबो जायफोर रायजो राजाफ्रा बिपिएफआव सिथाबनानै दं बे बिपिएफआव सिथाबनाय सुबुंफोरनो इउपिपिएल दोलोनि माखासे नेताफ्रा न'नि खेथ्रआव दाननानै होनाय केलेंकारि लाबोनाय जों बेखौ थांनाय समाव তেনেকুৱা ধৰণত পৰিস্থিতি যোৱা प्रमद बर' ডাঙৰীয়াৰ শাসন কালত আমি দেখিবলৈ পাইছো হয়না নহয় ৰাইজসকল। কিন্তু नैबे हाग्रामा महिलारि सारनि बादिब्ला न'खौ पिएमएवाइ न'खौ खुनु दोलो हारि धोरोम बासियालासे बयनोबो होनांगौ आरो होलांगासिनोबो दं होगासिनोबो दं बानायगासिनो दं लिस्टखौ बयनोबो सोनांगौ। दा होमबा बिसिबां फाराग प्रमद बर' बिथांनि सासन खुंनाय हाग्रामा महिलारि सारनि सासन खुंनाय। There are so many difference between the reign of प्रमद बर' and the reign of हाग्रामा महिलारि बिराद डिफारेन्स दङ। होमब्ला नोंथांमोना मा बुजिखो दिनै इउजि ब्रह्म बादि सासे बर'नि टप लिडार बयजोंबो सिनायजानाय लिडारानो बेबादि बिराद बिसात्थ खोथा बुंनो हायोब्ला होमब्ला जोङो बिथांमोननि इउपिपिएलआव थानानै बा सिगाङाव जायफोर थांफ्लांदोंमोन दा रियेलाइज जाबाय जानांगौ नैबे एमएलए इलेक्सनाव लोब आरो बिपिएफखौ बांसिन बयबो उन्नति जानो थाखाय फैदेरबावगोनखौ माखासे ग्राउन्ड लेभेलाव
रायलायदों आरो ओरैबादि मोनसे अफार अपसन होदों हाग्रामा महिलारि सारा गुबुन दोलोआव थानानै जाहाथे आसनि थासनिखौ खोमानानै लानाङा BPF दोलोआव फैनानै जाहाथे आसनिफोरखौ ग्रहण खालामनानै लानो हायो बिनि थाखाय बिथांमोना इन्जय खालामनो हायो आसनिफोरखौ लानो हायो बिनि थाखाय अफार होदों नोंथांमोना मानो गुबुनाव थाबांगौ फैदो होननानै अननानै नायदो होनबा बेसेबां गुवार बिशाल हृदय हाग्रामा महिलारि सारनि साननाया दा अब्ला नोंथांमोना बुजिदो जे गभर्नमेन्टआव थासेयावबो हांख्रायबावदों जाहाथे बयबो मोननो हाथों बबेबा सुबिदाफोरखौ नाथाय नैबे अरुणोदय आरो न'आ बयनिबो थाखाय जेनेरेल बयबो मोनजोबगोन नाथाय माखासे पार्टि वाइज माखासे सुबिदा दंबावो पलिटिकेलाव माखासे PMB थायो नालाय दा बेफोर माखासे पलिसिजों बानायनाय माखासे सुबिदाफोरखौबो जाहाथे मोननो हायो बिनि थाखाय अफार खालामदों मोनसे गभर्नमेन्टआ बुजायनानै होदों फै नोंथांमोना फै सुबिदा लाफै जेबो साननांगौ गैया आरो मोनसे इम्परटेन्ट खोथाया जाहैबाय आउट अफ BTC बेवहाय थानाय एक्स-PLT आदामोननो चेक राननानै होदों हाग्रामा महिलारि सारा आरो एक्स-PLTनि गेजेरावबो जायफोर बिथांमोना पलिटिकेलि इन्स्टिगेट जानानै गुबुन गुबुन दोलोआव थांबाय BPFनि अनगायैबो बिथांमोनखौबो लिस्ट हरनानै जाहाथे बिथांमोनाबो बे चेकखौ मोननो हायो बिनि थाखाय हाग्रामा महिलारि सारा बेबस्था लादों बा बेसेबां गुवार थिंकिं सारनि साननाया जाहाथे गुबुन गुबुन दोलोआव थाबाबो गोदोनि समाव मोनसेमोन नालाय बेलटियानो बेलटिमोन नालाय दा बे बेलटिफोरनो बयखौबो बासियाजासे बिथाङा अनसुंथाइ होनो नागिरदों दा साननाय बिजिरनाया नोंथांमोननि सायाव हाग्रामा महिलारि सारनि साननाय मावनाय आवगायनाय आरो मोनसे मेम'रियेल पार्क बानायनोसो नागिरबावदों दा बेफोरखौ नायनानै सालिजारि खालामनानै नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर लोगोसे इउजि ब्रह्म फेरेंगा बसुमतारी रन्जित बसुमतारी थारमाने आरो प्रमद बर' बिथांमोननि सासना मादि रिजायनानै रुजुलायनानै मेसेजाव लिरना हरबानो जाबाय कमेन्ट्सआव थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ